नै जोंना गंगार दुन्दियाया मालाय आइया फानहैनो नागिरदों मुथा थाइबा मुथा अयथासार गंगार दुन्दिया दङ जोंहानाव। हेलो एवरीवन वेलकाम बैक टू माय यूट्यूब चैनल लोगोफोर आंनि चैनेलाव आं बयखौबो बरायहरनाय थाबाय। ओमफ्राय आङो दायो न'नि सापातखौ खानो थांगासिनो ओमफ्राय हाजिराफ्राबो खास्लाबनो हाला जाहैदों दायो सापात लांफैग्राफ्राबो फैगासिनो ओंखायनो आं दायो सापात खानो थांनो नागिरगासिनो आरो थांगासिनो दायो। साथा लाखाबाय आं नै सान्दुं दुंजानो गिनानै दाथ' बारा सान्दुं गैया दा सान्दुं दुंलाबायबा हमनो साथा लाखाबाय आं। थ' बिदिब्ला नोंथांमोना नायलांबाय थादो हाग्राबारि जाजोब्बाय जंगलबारि गुवार दंबावथारोसो माथो नै बिथिं खाखांजोब्बाय ने ओमफ्राय नै बिथिं साइड फारसे दंबावो बिराद बुरजा ओंखायनो आङो दायो खाफाफैबाय हाजिराफ्राबो खास्लाबनो हालानो ओंखायनो खानसै आङो खावसेखौ। बेरे दं नामा बाल बेरेखौ गारहरबाय हा आयु मासे बिजौ दङ ओइ नै खानाया सापात खाग्राफोर हासिगोन ने साबा दा खाख'नो हायाखै आरो साबाल' नालाय सासे सानै साथाम साब्रै साबा ओमफ्राय आंबो नै बिथिंखौ खाफानोसै आरो दायो सान्दुङा बारा गैया खानाया एरगोन दा आं खाबा। मना लाखाबाय आं नै मानसि हाबजालायदों बेसेबा गिदिरना मनायाबो आंखौ थिखोलाय अबेजों खागोन अबेजों बारा बुरजा गैला दे आं खाफा फैनायखाय जोबसिगोन बिराद खाखाबायना आङो देन्जार खाखाबाय दायो आं फैनानै जोबहां जागुलायबाय हा बैसोरो खादावबाय थानायखाय बिराद खरा हायो स्पिड खायो आरो जोंहा बारा खाया नालाय खादावथारिखाय आखाइफ्रा लासै जायो आरो सापात गेजेर गेजेर गयबो गायदों जोंहा देनांहाय खानानै मोनजालाबायो खोमा होननानै गय गायदों आरो खिन्थु सापाताव गायनाय गया बारा मोजां जाया मुलि सारबाय थानाय जायो नालाय सापाताव देरख'नो हाया आरो बारा दा सापाता बुंजासे जाबाय नालाय बेखौ जमा दोनहैनोसैलाय न'आवसो दोनहैयो आयौ बासि गिलिर न'आवसो दोनहैयो माने बेयाव दोनबाथाय रानोना ओंखायनो न' खाथिखा बेयाव न'आव दोनहैसै जायो बाब्रे बासि गिलिर बिराद मावथिखानाया लोगोफोर आङो ओरैनो थानायाव गैया देन्जार मावथिखा माथो एरा बाल गोथारथां फैसानि थानाया
जोब्बायहाय लोगोफोर खस्थ' मस्थ' हाबाय एसे नै हानाया जोबगबाय खस्थ' मस्थ'नो ओमफ्राय दा लांफैग्राल' फैनांसिगौ लांफैबाथाय हरनोसै आरो थांबाय बिसोरबो नै खाखांनानै जोंबो थांसै दोखो दोखो मेंखाबाय आव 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 सौथुलाबायनो नागिरखायो औवा बागानाव खस्थ' मस्थ' हाबाय सनाफोर ओमफ्राय दायो साफार लांग्रा बेफारफोर फैबाथाय हरनांसिगौल' आरोना लाबाय आंनि माखासेखौ ओमफ्राय नै जोंना सावथाल हाजिरा बन सिनगासिनो कि हैत हैत बिलाय दुगैदा मा फैदोसो दुगैनोसै बेलासि जाबाय गेलेनांला बाबा आव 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 दुगैदो बुरजा जाथारबाय माथो खामसालि गंसे दायो साफार खाना फैनानै सिथ्लाखौ सिबना लानोसै आङो न'नि खामानिया बेनो आरो साफार लांग्राफ्रा फैबाय नै सोगासिनो मनायाव दायो हरनोसै आरो जों दहाय खानानै साफारखौ दायो सोगासिनो आरो गावसोरनो सोयो गावसोरनो सुयो आरोना दायो गावसोरनो सोगासिनो आरो साफार सुबाय नै दायो बेबायदिसो सुयो आरो साफारखौ जाखो गासै दा रोगानानै लांबाय बिसोरो जोब्बाय हरबाय बार खरखरिया दाना दायो साफार लांग्राया थांबाय साफारखौबो लांजोब्बाय ओमफ्राय आङो नैबेखौहाय एडभान्स लाखिग्रोबाय आरो 1000 दा बेखौनो हाजिरानो आङो बुजायनांगोन नालाय माने साबा हाजिरा लादों ओमफ्राय सासेयाव 200 हरनांगोन ओमफ्राय ग्रोब आं 1000सो लाखिग्रोबाय आरो एडभान्स ओमफ्राय बिसोरो फैसाखौ उनावसो हरो आरो बिदिब्ला आंनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नाय जासिगोन लोगोफोर आरो नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन मोजां मोनदोंब्ला लाइक खालामदो आरो कमेन्ट खालामनो दाबाव ओमफ्राय नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन बाय बाय लाभ इउ गाइस